Hello friends, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गाइखेर माखा, ओमफ्राय बे जाबाय नासपति फिसा फिसा आरो ओमफ्राय बिरानि साहा लोंखांबाय। ओमफ्राय मिस्थि थरनै मिस्थिबो जादोंमोन, गाइखेर माखा। बेबो नों मा जाखो? ओइ खावलायाव नांलाजोब्बाय ने। जानोसै आं संथ'लाय नै याव गाखोनाङा गोलैगोन बोरैबा। अखा हादों नै। दे मोसा दे मोसा दे सल'खौ ABCD फराय दे। हा आंखौलाय मा खोन्थानांगौ? माखा जानोसै नै न'आवनो बानायनाय आरो गाइखेरा। आराम जाथारदों गाइखेराबो। खानायखौ बोना मानो बिदि खालामदों? मा मोनफैदों नोङो खानायाव? हा? दे खाना होदो। जानोसै आं नै। नोंबो जानो? नोंबो जानो आजा? ओरै फैहाय। आइदै बा जाबाय। आइदै थैगोन आं थैगोन नै। ओरै आइदैहाय। गांसो बायदि। दे ओरैजा दे होमबा ओरैजा हाय न' दे। आनैनि दे। मा दे? आनैनि नामा मा दाम दे? माबे? Basanti. Basanti siapa ni nama? Ada yang di sini. Nih, saya ladu jabai. Ada kenal lain ladu kau? Kenal lain? Nih. Senor bawa apa? Ini gaikir kuling kenalin lah biye. Anu sok. Gaikiran cuma beda di sini. Ada apa? Dia siang-siang selama ini. juga nih. Bisa juga. Ini pun dia pada ini gaikir kuda ya makan. Gila banget. Sampai dia lu saja. Saya jual. Warna seperti di sini. Cuma Aku kudar. Benar tak? Dengar berapa? Ananas seperti itu. Ngày hôm nó con thằng lấy này, ông đứng một lên lấy. Lồng xiang rồi. Lồng sebaik. Đi bé. Bác làm cái đừng lại. Ở đâu vậy? Lên đi.